Brahma Mandir ya guys man. Brahma Mandir arna biar lagi fer. Mati mana mu ini? Hotel kali. Hotel kanan kiri. Hotel. Hello and welcome back to my YouTube channel. To logofer nोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बयखौबो बरायहरनाय थाबाय लोगोफोर। तो दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। तो दिनैनि भिडिअआ मोनसे एक्सप्लरिं भिडिअ आरोना लोगोफोर। तो मा होनगोन जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो थानाय ननकिसुक्ला हाजोआव थांगोन आरोना लोगोफोर। तो ननकिसुक्ला हाजोआव मन्दिर दङ। तो बे मन्दिरफोरावनो आं एक्सप्लर खालामहैनो नागिरदों आरोना। तो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर। तो आंबो जायगाखौ नुफेराखै तो नायनो बिराद एक्साइटेड आरोना। मा होनो पानेरिनिफ्राय ओरै साहा थांनांगौ होननानै मिथियो आरोना। तो सासे लोगो दङ। तो बेजोंनो आं थांफागोन दायो। तो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो मा मा दङ मा मन्दिर दङ आं बेखौ देखायगोन आरोना लोगोफोर। तो दायो आङो थांनो रेडि जाबाय नै बेजों थांसै आरोना दिनै। तो नायलांबाय थादो लोगोफोर। स' फाइनालि लोगोफोर मा होनगोन ननकिसुक्लानि हाजोआव मोनफैबाय आरोना लोगोफोर। दायो बैथिंजाय मेला जादों। हाजोआव गाखोना दं ससे दा मेलाखौ देखायगोन लोगोफोर नोंसोर नायलांबाय था भिडिअखौ। ओमफ्राय दा दसे रेस्ट लादो आरोना। दा ओमफ्राय गाखोहैगोन गाखोलांजायो मा मा मोनो मिथिया मन्दिरफोर दङ दा सोलांबाय थागोन आरोना लोगोफोर। थ' नायलांबायल' थादो लोगोफोर। ओमफ्राय आंबो सासे लोगो दंफायो आरोना। आं बे लोगोखौ देखायथ'ला दायो आंनि केमेरामेन आरोना। केमेरामेन लाना फैफादों आं लोगोफोर। दा लास्टआव देखायगोन। तो नायलांबाय था आं ओरै गोजौ गाखोगोन आरोना लोगोफोर। दै बथल मोनसे लाखाबाय। ओमफ्राय लोगोफोर मेंखाबाय हागोन ना हाया मिथिया। नाय सिरिया माबायदि अ मा गो बैयाव मोनसे मन्दिर दं। ओमफ्राय बिथिंबो मन्दिर दङ जाहैबाय लोगोफोर। दा बेयावनो थांनो नागिरदों आरो। गोजौआव मानसिफोर दङ नै थाबायबोदों बिसोरबो। मा मेंबाय लोगोफोर मा जागोन। स' गाइस मोननै गोजौथार दंबावो गाखोग'नो हायाखै दाबो। मा मा बिथिं हाफोरथिं नायहर आरो लोगोफोर। ओमफ्राय बेयाव गोलैगोन। अच्छा ini masih menfudir na mandir Brahma Mandir ya guys man. Logo seligas dapat. Tidak menfudir na sampai bayi saya udah gak kego. Ini lah logofer bebajar na damai lah habis sih. Mama dong oh, naik lambat tadi. एकदम आसान खेराफोरबो दं बायदि मोनदों आरोना। ओमफ्राय समायना समायना बुस्थुफोर नै हाजोआ माबायदि नै समायना रमायना सिख्लाफोर फैदों आरोना लोगोफोर।
बिथिंबो मायाबा दङ बिथिंजाय थांगोन आरो ना लोगोफोर दायो मेलायाव दसे हाबनि Asan kera jelebi मेथाइ दं माथो जाग्रा लोंग्रानि गोजासो मेथाइनि दुखान मा मा गोदै गोबाब सिख्लाफोरनि फेभरेट बुस्थुआनो इयाव दं गलगप्पु नै फ्लावार्स ladies bag Tanah Haji Solo ke Sesebang doang pikirnya na melea pada mandir kayak bonser enam terus tangannya nih bikinnya लोगोफोर मा होनो गथ'फोर गेलेग्रा दं आरोना नै हाजोनि साइडआव गथ'फोर गेलेनो हायो थ' लोगोफोर नैबे साइडआव फैलायबाय आरोना जायो नै हारिया आरोना बिथिंजाय गिनांगौबो आरोना जायगाया देन्जार नै इथिं मानखोलांगासिनो mana cing berhajar nah guys men एकदम नहीं जमा खा मा दं आरोलाय मानसिफोर गैथि थांजायालै ना मा दङ आच्छा ओइ मन्दिरखौ ओमफ्राय इथिं टी गार्डेननो फै लेट्स गो टी गार्डेन दङ जाहैदों लोगोफोर फटक लालायसो दं नै मादैमोनहा मादैमोना मैनि उदालगुरि आच्छा औ फटक लालायसो दं नै So guys men थाबायबाबो मोनला आरोना इथिंजाय मा होनो टी गार्डेन दंमोन आरोना ओमफ्राय थांला बायदि जाबाय मेंबाय नालाय गोलोमफ्रुजोब्बाय नै नायदो गोलोमफ्रुजोब्बाय ओमफ्राय दा इथिं थांथ'ला थांफिनसै दायो थांफिननानै बै खाथिनि मन्दिराव दसे थांसै
So guys, gaहायाव फैफिनबाय आरोना जोङो फुरा मेंग्लिजोब्बाय ओंखायनो गाहायथिं थाबायबाय आरोना दा लास्ट मोनसे बैनि मन्दिराव थांसै Bagaimana lama ya? जानायनि थाखायबा सिन्था खालामनाङा आरोना लोगोफोर गोसो बायदि मा जानो मोजां आरोना दाउदैनिफ्राय लानानै चाउमिननिफ्राय लानानै अमा बेदरनिफ्राय लानानै मोनजागोन आरोना गाइस फैबाथाय टेनसन गैया ओमफ्राय लास्ट नैबे मन्दिराव गाखोनोसै लोगोफोर नैबेयाव मन्दिराव दङ मन्दिर तो अभी हम चढ़ने वाले हैं ऊपर नै माबायदि गाखोदों ओंखारबोदों आरोना गफुंजोब्बाय let's up let's up Aida Bentar, logoper saja. Wish. Apa? Ini behay dong Hanuman Mandir dong arna logoper. That's Hanuman Mandir. Bentar aku sampai. Oh. Hanuman Mandir arna logoper. Beनिफ्राय नै भिउआ ओंखारफिनसै लोगोफोर फुंबाय बिरादनो ओमफ्राय दसे थाना थांसै आरोना लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव लिरहरदो लोगोफोर थ' फैयोबा जानायनि लोंनायनि जेबो टेनसन गैया आरोना बेरायनोबो हागोन हाजो गाखोनोबो हागोन ओमफ्राय सेल्फि फट' बायदिसिना लानो हायो आरोना लोगोफोर थ' नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनलायसिगोन बाय बाय see you